प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगो जौगासारनायबो गैला डेभेलपमेन्टनि खामानि जेबो गैया बेवहाय सिखाव दाखाइट मोसौ सिखाव अमा सिखाव इभेन लाइ लाफाबो खावनानै जानो गोनां जादों जायनि फलाव प्रमद बर'आ जेबो खामानि लाबोनानै होफैनो हायाखै बैनि जाउनाव दिनै लाइ लाफा बारियाव जोङो आबादारिफोरा खस्थ' खालामनाय मुला लाइ मैगं बैफोरखौबो खावनानै जानो गोनां जादों खुलुमबाय बिपिएफ सापर्टार हिसाबै नोंथांमोना जिंगासिनाङा रिसेन्टलि समाव बा सोलिफु समाव नोंथांमोना नुबाय थादों जानो हागौ बिपिएफनि माखासे लिडार्स वर्कार्स सापर्टार बिथांमोना बिपिएफ दोलोखौ नागार इउपिएल दोलोआव जगदान जादों बा बिजेपि दोलोआव जगदान जानायखौ नोंथांमोना नुबाय थादों नोंथांमोना गोसोआव कनफिउस बा डाउट लादों जानो हागौ बिपिएफ दोलोआ लोरबां जालांबाय होननानै नाथाय बिपिएफ दोलोनि थाखायबो मोजां खौरां जाय दिनैसिम इउपिएल दोलोआव थानानै इउपिएल दोलोखौ बिथांमोना थैयै मोदोमै मोजां मोननानै देरहाहोबोबाय बिथांमोना दिनै इउपिएल दोलोआ सरकाराव थासेयावबो बिथांमोनाबो जे बिपिएफ दोलोआव हाबफैदों बेखौ नोंथांमोनाबो निश्चय नुनो मोनदों बेखायनो बिपिएफ दोलो सापर्टार हिसाबै नोंथांमोनाबो जिंगासिनो नाङा फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआनो बेवहाय जै मैयै देरहासार जाबोनानै बिपिएफ दोलोआनो बिटिसिआव सरकार दागोन बे रोखा बेखायनो आं बुंदों दिनै जुदि इउपिएल सरकार थासेयावबो इउपिएल पार्टिनि माखासे सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जाफैबाय थादोंब्ला निश्चय बे बिपिएफ दोलोनि थाखाय मोजां खौरां होननानै जों साननांगोन आरो बे मोनसे मोजां सिम्बल होननानै जों साननो नांगोन बेनिखायनो आं दिनै बुंदों नै माखासे इउपिएलनि सापर्टार बिथांमोनखौबो आं खावलायनो सानो दिनै नोंथांमोननि माखासे गिदिर गोलाव माखासे लिडार दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थादों बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो सापर्टारफोरानो बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरानो बेदर गेसाव जाग्रा जौ फाग्ला जुवा फाग्ला होनदों बैबायदि मानसिखौ दिनै इउपिएल दोलोआव लांदों आरो जयेन जाहोहैदों बेखायनो इउपिएलनि नोंथांमोना साननानै नाय दिनै नोंथांमोना थैयै मोदोमै एफाग्राब खस्थ' खालामनानै इउपिएल दोलोखौ बिटिसि सरकाराव गठन खालामहोबोबाय नाथाय दिनै बिपिएफनिफ्राय जाय बिथांमोना इउपिएल दोलोआव हाबफैबाय बै बिथांमोनासो नोंथांमोननि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनजाहैनो थांगासिनो दं बेखायनो नोंथांमोना जुदि माबा मोनसे रियलाइज खालामनो हादोंब्ला नोंथांमोना साननो हादोंब्ला फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआनो बिटिसिआव सरकार दागोनखौ नोंथांमोनाबो हमदांनो हादोंब्ला आरो दिनै इउपिएल दोलोनि जिथु प्रमद बर'नि दैदेननाय इउपिएल सरकारा बिटिसिआव जेबो जौगासारनायखौनो लाबोनो हायाखैब्ला नोंथांमोनाबो बिपिएफ दोलोआनो देरहाखागोन होननानै बिपिएफ दोलोआव हालो दैलो लैहोर ओंखारबोगोन बिपिएफ दोलोआव जगदान जाफैगोन होननानै जों मिजिंथियो आरो नोंथांमोना साननानै नाय दिनै जाबायदि लिडारफोरा इउपिएल दोलोआव हाबफैदों बिथांमोनखौ नोंथांमोना एनालाइज खालामनानै नाय बिनिखायनो आं गोसो गोरबोजों खावलायदों नोंथांमोना इउपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव फैनायखौ आं हास्थायो बेखिनिखौ दिनैनि समाव एसेखौनो बुंथिबाय नोंथांमोना साननानै नाय दिनैसिमबो साननायनि सम दं आरो बिटिसि बिसायख'थियाबो गैयाब्लाबो दान मोनथाम मोनब्रै दंबावो बेखायनो नोंथांमोना दान मोनसे लायो मोननै लायो साननानै नाय आं खिन्थु बे समावबो रोखायै फोरमायथिगोन फैबाय थानाय जिथु बिटिसि बिसायख'थि जानो गोनां बे बिसायख'थि जाखांनायनि उनावनो बिपिएफ दोलोआनो बिटिसिआव सरकार दागोन आरो जेरैहाय सिगां समाव 17 बोसोर हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव जेरैथिंबो जौगासारनाय हाबाफारिफोर मावबोदोंमोन जेरैथिंबो जोङो जानाय लोंनायनि जेबो जोंहा उसुबिदा नुजाथियाखैमोन दिनै प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगो जौगासारनायबो गैला डेभेलपमेन्टनि खामानि जेबो गैया बेवहाय सिखाव दाखाइट मोसौ सिखाव अमा सिखाव इभेन लाइ लाफाबो खावनानै जानो गोनां जादों जायनि फलाव प्रमद बर'आ जेबो खामानि लाबोनानै होफैनो हायाखै बैनि जाउनाव दिनै लाइ लाफा बारियाव जोङो आबादारिफोरा खस्थ' खालामनाय मुला लाइ मैगं बैफोरखौबो खावनानै जानो गोनां जादों बेखायनो आं बुंदों दिनै प्रमद बर'नि दैदेननायजों नोंथांमोना बिटिसिखौ मोनसे जौगा बिथिंजों बिटिसिआ जौगागोन होननानै नोंथांमोना माब्लाबाबो साननो नाङा बेखायनो जोबनायाव इउपिएलनि साफ्रोमबो सापर्टार नोंथांमोना गोसो गोरबोजों जुदि हमदांनो हायोब्ला बिटिसिनि जौगानायखौ नोंथांमोना थार गोसोजों लुबैयोब्ला बिपिएफ दोलोआव बयखौबो ज' लैहोर नुजाबोनानै बा इउपिएल दोलोखौ नागारनानै नोंथांमोना बिपिएफ दोलोआव जयेन जाफैगोनखौ मिजिंथिबाय आरो दिनैनि समाव सालबारि इउपिएल ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सरगयारि बिथाङाबो दिनै जे
इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जुगदान जाफैबाय बिथांखौबो जों गोसो गोरबोजों वेलकाम खालामबाय आरो नोंथांमोनहाबो बयबो फैनानै ज'यै जुगदान होफैगोन आरो बिटिसिखौ मोनसे जौगा बिथिंजों जौगासार होनायाव हेफाजाब होफैगोन होननानै मिजिंथिहरबाय। गोजोन्थों।